जे संसारजाकमोननि 3 बोसोर काका ते अमो या लाबो लाइखा जों पुइलानि सिमिनो सिनि हाबुआरनो लगिरि फायो बनो ग्लुपति सिनि सिक्ला फानगुलाय फायो जों ते पाइथाक जराबो जों सिनि दाबि दवा मायासाक सिनि मानदाय सकताय मायासाकबो जों बुबागारनो लगिरि तंनाय बनो फानक्राखाय बसकां सालो जों खोप्लाय खेलेनो सिनि YTF ताउसि जरा जों जतना एकखाइन दङ थानसाकै दङ तै सिनि कमिटि रखबो सारा त्रिपुरा जत ब्लक कमिटि हिंदी डिस्ट्रिक्ट कमिटि हिंदी जतन ब ठीकठाकेन सामुखाय दङ अमन नरनो आं जतन हामबायरिबो सिनि YTF नि जत सिक्लानि आदं रखनो कमिटिस रखनो आं जतन हामबायरिबो दरक जे आसक दिन लगिरि तंमने जोंहाकेन बसकां सालाबो तेबो फानक्राखाय जों बुबागनो लगिरि मा थांनाय YTF नि जे खरांनो जों सिक्लानि बागि जे बसाय हेमेनि सिन तिप्रासा दफान बागि सामुं खायनो बागि जे जों बसाय हेमेनि अमनो जों तेबो आगुरि मात लांनाय ताय जों थाइसिं सिनि मिनिस्टार अफ स्टेट थाका सिनि पार्टीओ सिनि जे आदं र कुनु पोस्ट नि बागि कुनु मिनिस्टार ना बागि कुनु MLA MD सिंह ना बागि ओ पार्टी संसद जागिया ओ पार्टी के तिप्रासा दफानि मानदाय सकताय मानदा बागि संसद जागो अमनो सिन दायित्व के जों लगी थानसामा तंनाय थानसने सिनि फान ताई आं जत सिक्लानो कयनाय रकिजा सह्य धैर्य रमि मा तंनाय कारण कि बसकां सालो जों सिनि मानदाय सकताय माना थाङि दङ सिनि बुबागारनि बिसिंति गभर्नमेंट अफ इंडियन बिसिंति ताई दिनि खेनागे खेना एनी टाइम जों मुसुंखाय सिनि मानदाय सकताय मायाखाय जों सिनि मिनिस्टार सगा बय रिजाइन रेनाय ते जों जतबो एनी टाइम रिजाइन रेना बागि रेडी ते आंदोलन खायनो बागि रेडी तावबो उन्दै कुनु पक्षले YTF आंदोलन खाया नै तावबो सिनि बर दफानो सिनि तिप्रासा दफानो जुदि कुनु किसि सिक्ल जाकाय जों सिनि तिप्रासा दफानि बागि बसाय फायनाय YTF अलवेज रेडी जों बसकां सालो रेडी दंनाय एवं भविष्यनि बागिबो जों सिनि बर दफानो सागा कासरनो बागि जों रेडी दंनाय अमनो सिनि युथ त्रिपुरा फेडरेशन जों जे अ कमिटि जे सेंट्रल कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि जतन सामुं काहामखाय दङ ताई जों फाइने सालो अ 1 मास बा 1 मान्थनि बिसिङावनो जों जत ब्लकआव थाङै जत डिस्ट्रिक्टआव थाङै जों जत आदं रगै मालायनाय ते बसकांनि प्लेनिं बो साबनाय ताई तिनिबो सिनि हा बुबाग्रा सिनि जे YTF नि बसकांनि सामुं रक तम तम अंनाय जों दिल्लीआव बिजानाव थांनाय बसकां सालो अमर जत किसि कक सुग्रुबि सायखनारनाय आं आनि कक लग रिलिया कारण कि मेन के सिं बुबागारनि कक खनाय मा चलनाय हाय के सिनि मानदाय सकताय बसकां सालो मानाय अमनो थाइसे थाइनि कक साय अन कक अरन पाइसिनो आं बुबागारनाव हामबायाफोरो ताई बुबागार आइ ब्लक थो पिट्रामथा आइ ब्लक थो YTF आइ ब्लक थो